जा मोजां ना मोनबोदों दिनै स्कुलाव दोनलांनायनि आगोल थांथारदों एखमबा लेट जायोना बाजाराव थांनाया स्कुलाव दोनलांग्रोनानैसो थांनाय जायोना ओमफ्राय ना मोजांखौनो मोनबोआ आरोना नै जि मोजांखा मैथाजों जानोसै नै मैथायाबो मैथा ना ओमफ्राय खुमब्रा लाबोदों ओमफ्राय दाउ बेदर बाबानि सायनोसै आं नाखौ Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय आंनोसो viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आं स्टार्ट खालामसैयानो नै खालामबायानो मैथा सायगासिनो दं आङो मैथाजों नाजों जानोसै मैथाजों ना गोखै जाथारसै एखे मैथाखौ एसे बुरजा लाबोखादों नालाय एसे लाथा संथारगोन आङो मैथाखौ मोनजायैया गोबाव जाबायमोन गेसाव जोबनाय बिदि बिलाइया गासिबो एम्फौ जानाय जाजोबो ना गेसाव ओंखायनो बुरजा लाबोखायो आरोना गारनायासो बांसिन जाखायो नालाय मोना ओमफ्राय माबाखौनो मैथाखौनो खदै गबाय नामा सोरबा मैथाखौ नुनानै आंथ' खदै गखाथारबाय जानो लुबैनाया गोखै मैथा मोनामखाबाय दै होनोसै आङो नै नाखौबो एवनानै लाखाबाय आङो दै होनोसै दाना खनसेनो नाखौबो होखाबाय आं नै नाथुर मासे दङ जासिगोन बे नायाबो बाथोन जानांगौ दा मोनायाव एवनानै जानांगौ फ्रामनो बाबाया बांसिन खिस्रि जायो नालाय ओंखायनो आङो नै कुकारावनो एवबाय आरोना खनसेनो मैथायाबो गोदौगासिनो दं नै जि मैला जाबाय नालाय आंनि गेसआ थाव बेरदेरनानै ना एवबाथाय जा गाज्रि जाखायो गोलोमजोब्बाय आंबो जालायबाय नै मैथा ना जा गोथावखा गोथावथार जादों ना मैथाजों नाजों बानलु ख्रेब अरसलायनाय नोंसिना बेदर खिचड़ी चिकेन बिरियानी जा गरम जा सान्दुंखा ओमफ्राय जि गरम आंनाथ' खानाया सिजोबो गोलोमनानैनो गिसि जाजोबलायबाय नै उनथिंजाय ओमफ्राय थाबबो रानाना सामफ्रामबो सुजाबाय थायाबो सुनोनो बायो आङो सामफ्रामबो सुबाथाय खानायानो गिसि आंना राननोनो नागिरा आरोना बांद्राय ओमफ्राय फेनाव फोराननो बायो आङो ओमफ्राय गोलोमबाथाय आयै गिसि जाजोबो जिनो दासान्दि जा सान्दुं ना नै दाख्लै साननैनिफ्रायनो जि माबा जाजोब्बाय गरमानो जाला नोंना नैबे नामा गान्दुआ नैबेयो ब्लु कालारखौ लागोन नामा नों एबार आंनि आसुगुरा गावबाय नालाय नै बे आसुगुर हाग्रायावलाय आइ मारै बिदि गावलाबायखो दे आसुगुरानो नै मोदोमा गावब्ला लांबाय मारै बिदि गावलाबायखो दे आं आसुगुरखौनो हाखादोंखासोमोन ओमफ्राय मारै बिदि बेहा गावब्रानानै थालांबावा दे गान्दुआव माबानानै नांनानै माबाबावबाय गावब्रादों एसे गावब्राबाथाय ओंखायनो हानांगौ बे नोंनि बिसनाया बैथेना स्लिम खालामबाय थां बिसनाखौनो स्लिम खालामा ओमफ्राय नै बैयो बाबा
माबाया गाननो खबर मोनसेया Mama, ओं सोरबा मिस मार्गारेटनि टेबोलखौ क्लिन खालामा डार्टि नालाय ओमफ्राय भारतआ चेयाराव टेबोलाव गाबाय थायो सोर गायो भारत सोरनि टेबोलाव मिसनियाव गाखोयो आरो बेयो औ खिथानांगौ बेखौ बेनो गाखोयो होननानै आखाइजों फुगारनाङा दे बाबा दे आखाइखौ नोंसोर ओरैनो जायोना टिफिन जाबाथाय हेन्ड वास खालामनो रोङा बे आथिंनि गानाया खुगायाव थांफायो जार्मसा खिथाहरनो नागिरनाया बावदों बाबा नै बे नेल काटारा सोदो न